डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालि बर' फरायसा आफादा 11थि गोदान फरायसा बरायनाय फोरबोखौ मैया खुंफुंलांबाय। डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि नब्लाङाव मैया खुंनाय गोदान फरायसा बरायनाय फोरबोनि मेहेरगोनां बे हाबाफारियाव थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालि CSPES नि डक्टर मन्टु बर'आ बाहागो लायो। बेजों लोगोसे मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, UBPUनि लोगो गाहाय नेहाथारि अबिराम बर', डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगोरा फारियै डक्टर प्रतिमा ब्रह्म, डक्टर ब्रिदुल बसुमतारी, मुनमि बर', धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिन बर'मोना बाहागो लायो। मख'जाथावदि गावनि राव हारिमुखौ बावगारनानै थाङोब्ला बर' हारिया मुलुगाव गेरेमसा जानाय नङा। बेनिखायनो फरायनायजों लोगोसे जों जेरावखि थाया मानो गावनि राव हारिमुखौ जेरैखि जाया फोथांनानै लाखिनो नांगोन होनना मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबादि बुङो। दिनै डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' डिपार्टमेन्ट आरो डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव थानाय बर' फरायसाफोरनि गोदान बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बेयो दिनै 11थि जाबाय। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालि बर' स्टुडेन्टनिफ्राय आंखौ बिथांमोना हांख्राय हरदों आरो बेवहाय बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो जाय फरायसा गोदान एडमिसन लाफैदों बिथांमोनखौ आं डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव बरायदों आरो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों दि डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव फैनानै मुलुगसोलोंसालिनि मुंजों लोगोसे जिल्लानि ओनसोलनि आरो बिमा बिफानि मुंखौ लाखिनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। लोगोसे बे खोब गोजोनथाव बाथ्रा देग्लायनिफ्राय डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव बर' डिपार्टमेन्टआव माने जोंना स्टुडेन्टआ बुरजासिन जाबाय आरो फैनाय समाव बांसिन जानो थाखाय बुरजानिफ्राय बुरजासिन एडमिसन लाफैनो थाखाय आङो खावलायदों आरो मोनसेबाव गोजोनथाव बाथ्राया बेनोदि डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव बर' डिपार्टमेन्टजों PhD डिग्री लानो हानाय सुबिदा जानानै फैबाय। बेनिनो दिनै डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि PhD डिग्री लानायनि जि इन्टारभिउ बे इन्टारभिउनि हाबाफारियाबो दिनै जोबनानै थांबाय। दा बेनि थाखाय आं बेखौ डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालि बर' डिपार्टमेन्टखौ आरो फुल प्लेजेड दाफुंनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो BTR सरकार आरो लोगोसे बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि जि सरकाराव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों बेनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय समाव जेसे हायो थाबैनो नैबे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालि बर' डिपार्टमेन्टखौ फुल प्लेजेड खालामनांगौ आरो नांगौ बायदि फेकाल्टिसफोर हरनांगौ आरो सिट जि एडमिसननि खथा बेखौ बारायनांगौनि थाखाय जि सावरायनांगौ बिथांमोना सावरायनांगौ। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों, खावलायहरनाय थादों। गोजोन्थों।